Make by me. Nova. Mfo by me. By me. Mfo. 26 तारीख 26 तारीख 3 लेस पो फाइ नाय फेला बके चिनी त्रिपुरामो थानी एमएलए फाये सुनो फाये नाय फेजाहा गा आनि खापांगो फां खाक जांगे मा दंहा कौ स्कां रे बदि माके एमएलए रो फाफाय के हाबो फायनाय क्रो जे पार्टी नि फंथो के हाबो फाये नाय फायनाय फक्रो सुनोले सीपीएम बिया बीजेपी बिया सुनोले मो थाये सुनोले के हाबो गना खेनाय क्रो बदि मानले तियो केस फाफाय तियो के चिनी एमएलए पलदांसु सार बुंफाये सुनो फाये नाय फेजाहा नि मुंखे आनि मुंखे धर्मेन्द्र देव बर्मा बक मापारा बके अरुण कुमार पारा साजे तिनि जे नकबायै जे बातनोबा कतर फाइ नकबाय माने बबो थायो थां बिजिर खायजाका हायका बबो हाय बिजिर खामाने बिसि नकजका तिनि ताबो तरो फाइ सकजक बियोरि जाबो आबुनि सकाम थांका कांचनसरा बिरासी माइल स्कूल्स इंस्टीट्यूशंस नक प्राय 40-45 हाय नक डेमेजनखा कायता स्कूल्स रको डेमेजनखा आपनो थांनि बिजिर खायनायका कयटा जागा तहसील बायबो थांका कयटा जागा चिनि लीडर्स ताई इंस्टीट्यूशन नि जे प्रिंसिपल हेडमास्टर बरक बायबो थांनि बिजिर खाय सर बबो हाय नुखा जे बेलाय दा मार जे बायमाने रकम हाय बेला कंडीशन क्रिटिकल कयटा जागा तो बेलाय नो कंडीशन एकदम वर्स नखा थंडरस्टॉर्म बायके अंको मनि डेमेज माने कयटा तो पूरा नक एकदम बाय थांबायका कयटा नखुंबायका कयटा गांथि नक बायका आम हायके गोबां मनो destroying